दा समाव जों सावरायथुन हाबाफारि बानजायना लादों आरो बे सावरायथुन हाबाफारियाव आथिखालाव बड'लेण्डआव जाफुनाय थासारि बिनि सायाव सावरायनि जे बयबो मिथिगौ कर'ना भाइरासनि थाखाय आथिखालाव हादर नाङै जौगालु बिथांखिफोरा थाबथानानै दङ आरो बेफोरनि थाखाय सुबुं जिउआवबो गोबांथार सोलायनाय फैदों दावगालु बिथांखिफ्रा थाबथानानै दङ बे बुब्लियावनो नुनो मोनदों बड'लेण्डआव गोबां रोखोमनि जाथाय जाफुदों आरो बे जाथाय जाफुनाय समावहाय बड'लेण्ड ठेकेदार सन्था एबा बड'लेण्ड कन्ट्रेक्टर एस'सिएशन बिथांमोनहा गावसोरनि बखिया मोननांगौ रां दाबिनायनि गेजेरजों सोमावसारनाय हाबाफारि लादों लोगोसेनो फरायसा हान्जाया सोमावसारदों जे एनकाउन्टारनि मुङाव सानै बर'फोरखौ एबा गोबां बर' सेंग्राफोरखौहाय बायदि रोखोमनि खरसा खालामना लादों बिनि अजद फैदों बेराफारसे पलिटिकेलनि बिथिङाव गोबांथार सोलायनाय जाफुनो थांगासिनो दङ जेरावनाखि बड'लेण्डनि आवथा गोग्लैनाय मोननै बियाबाव सानै एमएलए थैनानै थांदोंमोन आरो बे सानै थांनाय मोननै बियाबाव बिसायख'थि जानानै थांगासिनो दङ आरो बे बिसायख'थि बिथा लानानै पलिटिकेल एनालिटिकेल स्टाडिज बे सोलायनो लागै हमदों लोगोसेनो रलफ्राबो सोलायनो लागै हमदों जेरैहाय तामुलपुर बियाबाव इउपिपिएल दोलोआ बिजाथि होदों बेराफारसे गसाइगाव बियाबाव बिजाथि होनो सिगांदों आरो बे बुब्लियावनो बिपिएफ हान्जाया बिजेपिजों एलायन्स जागोन मोननाय जादों अबयसे बिजेपिनि आफादगिरि राज्योनि आफादगिरि भुपेश कलिता लोगोसे इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांमोना बुंबाय थादों जे बिपिएफआ बिजेपि एलायन्स जानाया नंखाय दा बे बिथिङाव जोङो सावरायगोन जोङो हांख्रायनाय लाबोदों बे बिथिङाव सावरायनो थाखाय बिपिएफनि सासे इउथ उइंनि नेहाथारि प्रहलाद ब्रह्म बिथांखौ हांख्रायनाय लाबोदों आरो बिथांखौ सिनायथि होनाय जादों बेनि उनावहाय बिथाङा जाहैबाय बारग' एबसुनि क'क्राझार जिल्ला कमिटिनि गाहाय नेहाथारिमोन लोगोसेनो जोंनि स्टुडिय'आव हांख्रायनाय लाबोदों बड'लेण्ड कन्ट्रेक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि बिथांखौ हांख्रायनाय लाबोदों आरो बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि गाहाय नेहाथारि मनजिल बसुमतारी बे बिथिङाव जोङो बयनिबो बरायनाय होदों आरो जों सावरायगोन जे आथिखालाव बड'लेण्ड जाफुनाय थासारिनि सोमोन्दै जे बड'लेण्डआव 2005 मायथाइनिफ्राय मोनसे रांखान्थि जौगालु हाबाफारिया जागायजेनदोंमोन मिरु सरकार आसाम सरकारनि दोहोनफोर सौफैदों आरो बे दोहोनफोर सौफैनाया बोसोरफ्रोम जाबोदों जाउनाव बड'लेण्डनि रांखान्थि हालोदा गुस्लायनाय जाबोदों आरो लामा सामा न' बां गासैबो जोंगा-मागा फारसे फैनाय जादोंमोन नाथाय कर'ना भाइरासनि थाखाय बड'लेण्डनि जौगालु बिथिङा आथिखालाव थाबथानानै दङ बेखौ बुंनांगोन बेखिनि बुब्लियावनो ठेकेदार आफाद बड'लेण्ड ठेकेदार आफाद एबा बड'लेण्ड कन्ट्रेक्टर एस'सिएशन बिथांमोना सोमावसार हाबाफारि बानजायदों दा बे बिथिङाव जों मिथिना लानि जे बिथांमोना आन्दलन खालामनायनि गेजेरजों मा फोरमायनो नागिरदों एबा मा दाबिनो नागिरदों बिक्रम दैमारि बिथाङा बड'लेण्ड कन्ट्रेक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि जों बिथांनि फारसे फैजेननि आरो बिथाङा गावनि बुंनांगौ बुंगोन बिक्रम दैमारि नंगौ जोङो थांनाय 16 सेप्तेम्बरावहाय मोनसे हाबाफारि लादोंमोन बे हाबाफारियानो जादों जोङो बिल मोननांगौनि खोथाखौ लानानै गाहाय जोंहा बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आइएस अफिसार बिथांनिसिम जोङो मोनसे मेम'रेन्डाम होदोंमोन आरो लोगोसे मानगोनां सीएम बा बिटिसि बर' सार बिथांनो मेम'रेन्डाम होदोंमोन बेजों लोगोसे जोङो जइन्ट सेक्रेटारि आन्डार सेक्रेटारि बा डेपुटि सेक्रेटारि बिथांमोननोबो जोङो मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन आरो बे मेम'रेन्डामनि गुबै थांखियानो जादोंमोन जे जोंहा जिहेतु लायबिलिटिस गोबां दङ बे लायबिलिटिसखौ मोननो थाखाय जोङो मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन आरो लायबिलिटिसखौ होनाय जानाय नङा होननानै मोनसे नटिफिकेसन जोङो मोननो हादों सेक्रेटलिबाबो जे 7 सेप्तेम्बरावनो बिथांमोना मोनसे नटिफिकेसन एप्रुभ खालामदों
जे एसे मिटिंआवहाय जे गोजाम स्किमखौसो होनाय जागोन आरो गोजाम स्किमखौ गोदान स्किमखौसो होनाय जागोन गोजाम स्किमखौ होनाय जानाय नङा बिदि मोनसे एप्रुभ बिसोरो खालामदों गावनो गाव बिनि थाखाय जोङो बेखौ मिथिनानैहाय 16 नभेम्बरावहाय बे मेम'रेन्डामखौ जोङो होनाय जादोंमोन प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिसिम मिथिनो मोननायाव आगुनि सरकार हाग्रामानि सरकार बिथांनि समाव 23,000 crore दाहार खालामना गालांदों बिटिसि सरकारनो 23,000 थ' नङा 2300 crore नि दाहार खालामना गालांदों थारमाने नोंथांमोननो होनांगौआ थादोंमोन हाग्रामा महिलारिया 2300 crore दा बेनि गेजेरावहाय नोंथांमोनहा मोननांगौआ बेसेबां दङ जेसेबांखिनि लाइबिलिटिस बेवहाय दङ नंगौ 2300 लाइबिलिटिस बेनि माबा दङ बेवहाय दंबावो एसे एक्जेक्टलि बुंनो हाया खिन्थु जोंहा बेयाव जायफोर कन्ट्रेक्टर बै समाव मावबाय थादोंमोन बिथांमोना एसे एसेब्लाबो मोनबोदोंमोन नाथाय टटेलि नैबे बिथांमोना गोदान फैसासो फैदों गोदान स्किमनि थाखाय फैसा फैनाय होनना बुंनो नागिरदों आरो सोरबा बिटिआरनि फैसा होननानै बिथांमोना बुंनो नागिरदों निस्सय दाहार खालामनानै गालांनाय हाग्रामा सरकार बेनिफ्राय नोंथांमोना दाबिनायनि ओंथि फैनांगौमोन जोङो बेखौनो माबादों बै समावबो जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि समावबो 20% बाबो 30% बाबो मोनबोगासिनो दङ दा बे लेखायै जोङो बेयो हाग्रामा सरकारनि दोहोन बे बाखि थाखाय नङा होमब्ला दा बेखौ नोंथांमोना हाग्रामा महिलारि सरकारनि समाव मानो मोनदिया बुंबाय दे 30% 40% बाबो जों बै समाव मोनबोदों नैबे गभर्नमेन्टआवसो होथारा 1% बाबो 2% बाबो 10% बाबो होआ बुंबाय थानाय जादों जे बिटिआर सरकारनि बिथिंनिफ्राय जे गोबांथार कारापसन जादोंमोन हाग्रामा महिलारिनि समावहाय आरो बे नोंथांमोननि जे मोननांगौ थानाय लाइबिलिटिस बेबो बे कारापसननि मोनसे बाहागो जागोन कारापसनखौथ' दिनै रावबो प्रुभ होनो हाया जाय बिथांमोना कारापसन होननानै बुंबाय थादों दिनैसिम जेबो प्रुभ गैया बावैसो सान सिगाङाव मिडियानि गेजेरजों बुंनाय जादों जे सासे पिडब्लिउडिनि एडभाइजार बिथाङा राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों जे 1800 माने ठेकेदारफोर आरो हाग्रामा महिलारिनि लोब्बायारिफोरखौ जेलाव दैथायहोनो थाखाय साखाफारा जादों बेखौथ' बै समाव इलेक्सननि समावबो ठेकेदार नट अनलि ठेकेदार नङा गोबां इएमफोरखौबो बा जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथांखौबो जेलसिम हरगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैसिम बेबो जेबो प्रुफ गैया आरो बेबायदिनो फैगोन समफोरावसो जासिगोन बिथाङा सोरखौ लानानै मानि थाखाय जेलाव हरनो नागिरदों बेफोरनि इयुनावसो जों मिथिलांसिगोन बिथाङा बुङोब्लाबो बिनि बेक्तिगत खोथा जाहैबाय दा नोंथांमोना सोमावसारनायनि हाबाफारिखौ बेसेबांसिम लांनो नागिरदों जोंथ' आरो गभर्नमेन्टआ जोंनो बिल होआ होननायनि मोनसे माबाखौनो बुंखाबाय आरो जोंहा मानगोनां डिपुटि चिफ गोबिन्द सार बिथाङाबो क्लियारिफाइ खालामखाबाय आरो राकेश सार बिथाङाबो बुंखाबाय बे समावनो मिडियानि गेजेरजों दा बेनिखायनो जों आरो गभर्नमेन्टआ जों होआबाथ' आरो जों गभर्नमेन्टखौनो जोङो हाइकर्टनि गेजेरजों जों मोननायनि लामाखौ जों लाबोनांगोन जिहेतु जोङो पलिटिकेल हिसाबै जों रावखौबो हाइकर्ट खालामनो साना जों गभर्नमेन्टखौसो होगोन जायफ्रा एसएस अफिसार आइएस अफिसारफ्रासो जोंखौ सलायदों बै समाव बिसोरो जोंनो खामानि मावनो जों एग्रिमेन्ट जों सरकारजों खालामदोंमोन गभर्नमेन्टजों जों खालामदोंमोन जोंनो अर्डार होदोंमोन जे बिल मोनाब्ला मा जागोन बेफोराव टटेलि जोंहा मोनसे क्राइटेरिया दङ गभर्नमेन्टनिनो बे लेखायै जोङो खामानिखौ जोङो मावलांनांगोन जोंहाथ' उपाय गैया जुदि जोंखौ बिदि खालामोब्ला जों दान्दिसे ब्रेक लानो सिगां जों दान्दिसे ब्रेक लादों बेनि उनाव फैगोन सावरायथुन हाबाफारियाव जे आथिखालाव बड'लेण्डनि थासारि बेनि सायाव सावरायथुन हाबाफारि दान्दिसे ब्रेक लादों 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. फैफिनदों
सावरायनाय हाबाफारियाव हांख्रायना लाबोदों बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि गाहाय नेहाथारि बनजित मनजिल बसुमतारी। जों बिथांजों सावरायनि जे आथिखालाव बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियना बे बड'लेण्डनि सोलिफुनाय थासारियाव मा बिफाव लाबाय दङ। बनजित मनजिल बसुमतारी, जों नुनो मोनदों जे आथिखालाव बड'लेण्ड पिपुल्स पार्टी फ्रन्ट बिपिएफ दोलोआ बिटिसि सरकाराव गैलिया आरो रायजोनि बिसायख'थियावबो गोग्गोमै जेननायनि जाहोनाव सिरियै दङ आरो नुनो मोनदों बिएसइउआबो सिरियै दङ। जोङो बड'लेण्ड फरायसा आफाद हिसाबै जोङो दिनै गोबां जोंनि बिटिसि ओनसोलनि माखासे जि फरायसाफोरनि एबा जि जोंनि एजुकेशन लेभेलाव जि माने जाबोबाय थादोंमोन, जि मोनसे मोजां परिबेस थासारियाव फैबाय थादोंमोन, बेनि दानि जि सिचुएशन, जि गाज्रि जानाय मोनसे परिबेस, बे बेलायाव जों गोबां मोनसे एनालाइज खालामनानै जों बिनि थंखौ एबा बिनि प्रसेसखौ जोङो लागासिनो। दा बेवहाय जोङो गोबां नोजोर बोनो मोनदों जि एजुकेशन सिस्टेम जोंना जिथु मोनसे बिटिसिआव सोलोंथाइ बिफाना मोनसे ट्रान्सफार साबजेक्ट। बे ट्रान्सफार साबजेक्ट हिसाबै जोंनि बिटिसिआव जोंना डाइरेक्टर अफ एजुकेशना गोबां मोनसे खामानि मावनांगौमोन। दिनै बे माखासे खामानि मावनायफ्रा दिनै फेलें जाबोदों। बेवहाय जोङो दिनै फार्स्ट अफ अल जों नुनो मोनदों दि जोंहा बिटिसि 6 शेड्यूल हिसाबै जिहेतु मोनसे वान अफ द ट्रान्सफार साबजेक्ट 40तानि गेजेराव एजुकेशन डिपार्टमेन्टआ, दा बेवहाय जोंना जोंनि बिटिसिनि डाइरेक्टर अफ एजुकेशननिफ्राय गोबां जोंनि माखासे इन्स्टिट्यूशन लाइक कलेजेस, इउनिभार्सिटीज, ल कलेजेस, बिएड कलेजेस, बेवहाय गोबां खामानि मावनायनि मोनसे परिबेसा फैनांगौमोन। दा बेवहाय जों मोनसे जिनिसखौ जोङो नोजोर बोदों आरो जोङो दिनै बे खोथाखौ जोङो सावरायदों जे जोंहा दिनै जोंनि बिटिसिआवहाय मोनसेल' गभर्नमेन्ट बिएड कलेज दङ। बेवहाय एभ्रि इयार जि माने 100 स्टुडेन्ट्स बेवहाय खामानि मावनायनि फैनांगौ। दा जोंहा माने 100 स्टुडेन्ट्स एभ्रि इयार, माने 50 स्टुडेन्ट्सआ जाय मानसि एमप्लयड जाखानायफोर बिसोरखौ डेपुटेशनाव बिएड कलेजाव बिएड बानायनो थाखाय फाथायहरो आरो 150 स्टुडेन्ट्सआ जोंनि फ्रेश स्टुडेन्ट्स जाय बिएड एबा मास्टार डिग्री जोबनानै थानायफोर बिथांमोनखौ एडमिशन होयो। दा दिनैनि बेलायाव जों मोनसे जिनिसखौ नुनो मोनदों दि जोंहा डेपुटेशननि थाखाय डाइरेक्टर अफ एजुकेशननिफ्राय जे सिलेक्शन बानायनांगौमोन जि स्टुडेन्ट्सफोरखौ 50 स्टुडेन्ट्सखौ, नाथाय दानि समावहाय जोंनि दा बिटिआर गभर्नमेन्टआवहाय दा जोंनि डेपुटेशननि सिलेक्शनखौ दा डाइरेक्ट गुवाहाटीनिफ्राय बानायदों। दा बेवहाय जोंहा माने ट्रान्सफार साबजेक्ट हिसाबै बै समावहाय जि जोंना डाइरेक्टर एजुकेशना बानायदोंमोन, दा बिनि सिलेक्शनखौ दा गुवाहाटीनिफ्राय बानायनानै दिनै सिलेक्शना दा जोंनाव फैदों आरो बेवहाय जों नुनो मोनदों दि एक्सेस डेपुटेशननि थाखाय हरदों 3 बारा। दा बेवहाय जों साननो हादों दि जोंना माखासे पावर एन्ड फांसन जिहेतु जोंनो गथायनानै होदोंमोन, बे पावर एन्ड फांसना दिनै स्टेटआ डाइरेक्टलि एक्सारसाइज खालायदों, माने बेखौ बेबहार खालायदों। आंनि कुइसन फैनि, आं बुंदों जे नोंथांखौ जे आथिखालाव बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियना बिएसइउआ सिरियै दङ, जेबो थांखि एबा खामानि मावनाय हाबाफारि लानाय नुनो मोननाय जायाखै। दिनै जोङो गोबां माखासे खामानिफोरखौ एजुकेशन लेभेलावहाय जोङो लाबोबाय थादों, संगठन हिसाबै जों नोजोर बोबाय थादों आरो माखासे एक्टिभिटिसफोरखौबो रिसेन्टलि दिनैहाय माखासे नट अनलि एजुकेशन सोलोंथाइ बिथिङावल' नङा, बे मोनसे फरायसा आफादा मोनसे समाज दानायाव मोनफ्रोमबो बिथिङाव दिनै खामानि मावबोयो आरो बे बेलायावबो जोङो माखासे एन्टि ससियेल एलिमेन्ट्स एक्टिभिटिस एबा माखासे जि गभर्नमेन्ट माने लेभेलाव जि सिस्टेमखौ जोंनि ससाइटियाव जि माने स्टुडेन्ट्सफोरखौ एफेक्ट खालायगोन, बे लेभेलावहाय माने मोनसे मोजां थासारि परिबेस बानायनायनि बेलायावबो जोङो दा मावबाय थादों। जों जि सिस्टेमखौ जोंखौ दिनै मावनो थाखाय
जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ सोरजिदों बे लाइनावनो जोंबो दिनै बे लेभेलावनो जों माखासे डेभेलपमेन्टेल जोंनि एजुकेसन लेभेलाव स्टुडेन्टसफोरनि वेलफेयारफोरनि थाखाय जों मावबाय थादों। आदसा दा नोंथांमोना जिरायनानै थायाखै? जोंथ' जोंनि संगठन हिसाबैथ' जोङो दासिमबो जिरायनानै थायाखै, खिन्थु माखासे ससाइटिनि मानसिफ्रा माबोरै नोजोर बोनानै नायदों बेखौ जों बुंनो थाङा। खिन्थु जाय संगठनखौ जों गोबां माहारियारि आफाद जोंनि बर'जों परिबेसफोर जाबोनो थाखाय बेयावबो जोङो बाहागो लाबोदों। रिसेन्टलि जोङो नुदों जिहेतु जोंहा जोंनि बर' लाइमोन सानै जितु ट्रेनिं काउन्सिलाव जोंनि आसामनि नंखाय जानानै बिथांमोनखौ इउएलबि आफादनि सोद्रोमा होननानै जे फोजोबदों, जाय बिथांमोनखौ दिनै माने हिउमेन राइट्स भायलेसन होननानै बेनि बेलायावहाय माने जोंनि आसाम पुलिसआ नायजोर संनानै लांनानै थानानिफ्राय बेयावबो माखासे जोङो हिउमेन राइट्स माने जास्टिस मोननांगौ न'खरा एबा बिनि गोमानायनि जिउआ, बे आयनि बेबस्थाखौबो जोंनो लानानै नै माखासे हाइकर्टनि बेलायावबो जों प्रसेस खालायदों। ओरै थानायाव थांनानै माखासे नेम निथिनिफ्राय माखासे लानानै जोङो दा अलरेडि हाइकर्टआवबो प्रसेस खालायनानै दं। नुनो मोनदों जे माखासे सेक्सननि बर' दैदेनगिरिमोना बिटिआरनि जेनाखि गोहो बेखौ रायजो सोरखार लांफिनदों होननानै अजद लाबोदों आरो बिटिआरनि गामिफोरखौ दानख'नो लादों होननानैबो अजद लाबोदों आरो बेखौ कर्टनि सेराव थांनायनि बाथ्रा जादों। दा बेफोर बिथिङाव बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि बिथिंनिफ्राय जेबो रल लायाखैखौ जों नुनो मोनदों। दा बेयावथ' जोङो माखासे जोंनि बिटिसि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जितु 2003आवहाय सुक्ति जानानै जितु जोंनि भारत सरकारा 6 शेड्युल होदों जोंनो ट्राइबेल हिसाबै, दा बेनि माखासे आरो दिनै बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव जे जोंनि 6 शेड्युल एरियाया एबा बर'फोरनि माखासे जितु सेल्फ रुल निजे खुंथाय जि थामोनथा जे राजनितिक अधिकार जे एडमिनिस्ट्रेटिभ अधिकार जोंनो भारत सरकार जाहाथे फैबाय थानाय समावहाय गाज्रि जानो थांगासिनो एबा रिसेन्टलि जोंनो होखानाय पावारखौ आसाम गभर्नमेन्टआ माने पलिसि बानायनानै दिनै लानानै थांदों। दा बे बेलायावहाय गोबां माखासे आयेननि बेबस्था सुप्रिम कर्टआव बानायदों। बे बेलायाव माखासे जोंनि सिनियर लिडार्सफोर दङ, फर्मार माने बारग' एबसुनि नेता एबा जोंनि बिएससिनि चिफ सानसुमा खुंगुर बसुमतारी सारमोन, जों दावराव दिग्रि सारमोन आरो गोबां बर'नि आफादफोर दं। जोङो टाच खालायनानै गोबां जितु माने जोंना सारमोना सेर बैसोनिबो खोथा थायो माखासे खामानियाव, जों बिथांमोनजों एटाच खालायनानै गोबां खामानिखौ जों मावदों। प्रसेस खालायनाय एबा गुवाहाटी हाइकर्टआव थांनाय, जोंनि उकिलफोरखौ लोगो हमनाय एबा माखासे लिरनाय बेलायावहाय एबा माखासे सिगनेचार कालेक्शन खालायनायाव जों एक्टिभ हिसाबै जोङो बाहागो लादों। आरो बेयावहाय जोङो नुनो मोनदों जे माने जोंहा माखासे पावार्स एन्ड फांसन्सखौ जे जोंना बिटिसिखौ पार्लियामेन्टआव कनस्टिटिउसनेलि पास खालायदोंमोन। दा बे कनस्टिटिउसनेलि पास खालायनायखौ दिनै बिटिआर लाबोनानै जितु बिटिआरआ मोनसे कनस्टिटिउसनेलि पास नङा, बेयो मोनसे पार्लियामेन्टआव पास जायाखै। दा बेनि बेलायाव माखासे आयेन जितु माने जोंनि जि माने सेफगार्ड 6 शेड्युलनि बे जिनिसखौ सोलाय सोल' खालायनो थांगासिनो। बै सोलाय सोल' खालायनो थांनायाव बे माखासे जोंनि बर' माहारिया एबा ट्राइबेलफ्रा जे खहा जानो थांगासिनो, बिनि एगेन्स्टआव मोनसे सुप्रिम कर्टआव केस होनानै दोनदों दि बिनि बाउन्डारिखौ सोलायनो मोना, दानख'नो मोना। जितु बिटिसिआ अन द बेसिस अफ 6 शेड्युल बेयाव बानायनानै होलांखादों आरो जोंनि आसामनि चैप्टार 10 लेन्ड रेभिनिउ एक्टआव दि जोंनो ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ जोंनि मेजरिटि ट्राइबेलफोरनि जितु बानायना होलांखादों, अन दैट बेसिसआव बिटिसिखौ होदोंमोन। बेयावहाय दि जोंनि माखासे ट्राइबेल बेलेन्स ब्लक हाखौ दि गुबुन हारिया बांसिन होननानै जितु दानख'ना लांनाय जितु पलिसि खालायदों, बिनि एगेन्स्टआव
जि मोनसे कन्स्टिटिउसनेलि जोंनो बर'फोरनो होखानाय बेखौहायसो दिनै सुप्रिम कर्टआव दिनै गाथेनानै दोनहैदों। बेवहाय कुनु मोनसे खोथा फैया। आं गोबां दिनै रुमार्स एबा उरा बाथरि खोनानो मोनदों दि बिटिआरनि जिथु बारायनांगौ हाया बे माने केस होनायनि थाखायनो सनितपुर आरो बिश्वनाथआ हाबाखै। किन्तु बे जिनिसा कमप्लिटलि माने रं मेसेज माने भुल मेसेज माने नंखाय मेसेज होनाय जादों बियो। बे सिस्टेमा बेनो नङा जे भबिष्यतनि थाखाय बारायनांगौआव दि जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया, मस्ट वेलकाम। आरो बेनि थाखायनो गोदोबो संकष्ट चौरियासिम बर'फ्रा आन्दलन खालामदोंमोन, गोबां थैबो गारदोंमोन। आरो दिनै बेयाव बारायनायखौ दिनै बयबो बर' दैदेनगिरि बिथांमोना दिनै लुबैयो। किन्तु बै जि बर'नो होखानाय माखासे बाउन्डारिखौ दानख'नानै बै सोसननांगौ बिश्वनाथ माबाखौ गहपुरखौ सोसनाब्ला अब्ला बेयावसो जोंहा माखासे गोबां माने सिन्था खालामनांगौ दं। दा बेनि बेलायावहाय दिनै बे जिनिसखौ प्रिभेन्सन इज बेटार देन कियर होननाय मोनसे दं इंराजि रावाव। माने खैफोद जानायनि आगोल जों प्रिभेन्ट खालायनांगौ। जाहाथे दिनैनि दिना ओरैबायदि अबस्था जाबाय दा जोंहा पार्लियामेन्टआव एमपि लकसभाबो रायजोसभाबो गैला। दिनै बे जि इस्युखौ लानानै दिनै पार्लियामेन्टआव पास खालायबा 1 सेकेन्ड नाङा, बेयाव दिनै जास्ट पेपार रिडआउट खालायबानो थांगोन, बे आइन पास जालांगोन। मानो बेयाव भइस होग्रा रावबो गैया, अबजेक्सन खालायला गैला। दा बेनि बेलायावनो दिनै सुप्रिम कर्टआव फिउचारनि थाखाय जाहाथे बे जिनिसा पार्लियामेन्टआव एथ' इजि पास जाया, बेनि थाखाय बे केसखौ होनाय जादों। जोङो फैफिनगोन दान्दिसे उनाव। दा जोङो ब्रेक लानो सिगां दोङो। ब्रेकनि उनाव फैगोन जे बड'लेण्ड हालामनि आथिखालनि थासारि आरो पलिटिकेल सिनारियाव बिनि सायाव सावरायगोन। दान्दिसे ब्रेक लादों। 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. फैफिनदों। सावरायगासिनो दङ सावरायनाय हाबाफारि जे बड'लेण्डनि सिङाव जाफुनाय आथिखालनि थासारि बिनि सायाव सावरायगोन। दा समाव जों सावरायनि बिपिएफनि नेहाथारि उइंनि बिथाङा जाहैबाय प्रहलाद ब्रह्म। बिथाङा क'क्राझार जिल्ला एबसुनिबो मोनसे समनि गाहाय नेहाथारिमोन आरो आथिखालाव बिथाङा राजखान्थि दोआव हाबनानै समाज सिबिनाय खामानि मावगासिनो दङ। नोंथाङा बे बुब्लियावहाय बिपिएफनि लाइमोन गांखंनि सासे नेहाथारि जानानै खामानि मावगासिनो दङ आरो दा समावहाय बड'लेण्डआव जाफुनाय थासारि जे गोबां थासारिया गुस्लायदों जे कर'ना भाइरास गुबै कर'ना भाइरासनि थाखाय जौगालु बिथांखिफोरा मावफुंजायाखै, मावफुंनो खाबु मोनाखै। आरो बे बेलायावहाय गोबां सानै खुद्रिनाय दङ जे बड'लेण्डआव फेक एनकाउन्टारनि बाथ्रा बुंदों, साख्रिनि बाथ्रा फैदों, फेक सार्टिफिकेट होनायनि गेजेरजों साख्रि मावनायनि बाथ्रा आरो बिदिनो गोबांथार इसुस फैदों। नाथाय बे बेलायावहाय बिपिएफ बेलाया सिरियै दं जे बिटिसि सरकारनि खुंथाय बिबाननिफ्राय जानगाराव थानानै दङ। मानोना सा 11 एमसिएलए देरहादोंमोन, अब्लाबो खुंथायनि बिबानखौ मोनाखिसै। मानो होननानै बुङोब्ला मेजिक नाम्बार 21खौ मिट खालामनो हायाखै। बेराफारसे आसामनि खुंथाय, रायजोनि खुंथायाव
खुंथाय गोहो आवथायनो थाखाय बिसायख'थि जादोंमोन आरो बेवहाय मित्रजोत महाजोतनि मोनसे महादांगामोन बिपि बा महाजोतजों दङमोन नाथाय मित्रजोतआ सरखार दानाय जादों आरो बावैसो मिथिनाय जादों जे मित्रजोतआव थांनो थाखाय सावरायनाय जादों आरो फोसावनाय जादों आथिखालाव जे मित्रजोतआव जयेन जाबाय बिपिएफआ नाथाय इउपिपिएल एबा बिजेपिनि फारसेनिफ्राय बुंबाय थादों जे बिपिएफआ बिजेपिआव जयेन जानाया नंखाय एबा मित्रजोतआव जयेन जानाया नंखाय बेखौ बुंनाय जादों बेनि फारसे नोंथांनि बुंथिनाय जोङो लुबैगोन जे आथिखालनि बड'लेण्डनि बे थासारिनि सायाव बिपिएफआ मानो सिरि दं गिबियावनो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय दिनैनि बे सावरायनाय हाबाफारियाव आंखौ सावरायनायनि खाबु होनायनि थाखाय मोनाव गिदिर गाहाय सुजुगिरि बिथांनिसिमबो साबायखर जासिबाय जे दिनैनि सावरायनायनि हाबाफारि दानि सोलिबाय थानाय जे बिटिसिनि जे राजखान्थि हालोद बिथांनि सायाव जे बुंनांगौ बेनि थाखाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैदों नायगिरि बिथांमोननिसिम नुजाफैदों दा राजनितिकआ उत्थन पतन जायो मालाबा देरहानाय मालाबा जेननाय जायो बे डेम'क्रेसिनि मोनसे केरेक्टार आरो बेखौ रायजो राजायानो गावसोरनि साननाय बादियै लुबैनाय बादियै दिनै भट होनानै देरहाहोयो दा बेबादियैनो थांनाय 17 बोसोर हाग्रामा महिलारिया बा बिपिएफ दोलोआ बिटिसिखौ सासन खालामदोंमोन नाथाय थांनाय 2020 मायथाइनि बे बिसायख'थियाव जेरै बिपिएफ दोलोआ मेजिक नाम्बार मोनाखैमोनब्लाबो बांसिन लार्जेस्ट पार्टि हिसाबै दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव दिनै सिनायथि मोनदोंमोन 40टा समस्थिनि गेजेराव 40टा दिनै देरहानो हादोंमोन दा बेयाव लार्जेस्ट पार्टि बे गोहो गोरासिन पार्टि होननानै जों सिनायथि जादों दा गभर्नमेन्टफोरनि बेलायाव दिनै माखासे षड़यन्त्र खालामदों बेवहाय दोलोआ दिनै बिनि गुलि जानांगौ दिनै आसामनि गभर्नरा लेंहरनांगौमोन डेम'क्रेसिनि नियम बादि जे मेजरिटि मास्ट बि ग्रेन्टेड बे जोङो बिटिसिआव लार्जेस्ट पार्टि जानानै दङ दा जोङो 17टा देरहादों बा 17 देरहादों जों सरकार दानो 4ल' नांदेरगौमोन दा लार्जेस्ट पार्टि हिसाबै गभर्नर इनभाइट खालामनांगौमोन नाथाय बेखौ बिथाङा खालामाखै दा बे राजनितिकनि बुलि जादों जोङो दा गभर्नरा हाग्रामा महिलारिनि सायाव बा बिपिएफ दोलोनि सायाव मानि थाखाय गाज्रि मोननानै थाखो दिनै बिथाङा रुलखौ ब्रेक खालामदों खन माने भारतनि संबिधान बिथाङा बिथांखौ मार्डार खालामदों जों बेखौ दिनै बयबो मिथिगौ जायनि थाखाय हाग्रामा महिलारि बा बिपिएफ दोलोआ बेखौ मोनसे प्लाटेस्टनि गेजेरजों मोनसे संखियानि माबाखौ लाबोफिननांगौनि थाखाय जे हाइकर्टआव माने केस होनाय जादोंमोन दा बेवहायबो हाइकर्टआ थिग मथे बार्डिकखौनो होदोंमोन जे प्लाटेस्ट खालामनांगौ दा प्लाटेस्टखौबो दिनै बिटिसिनि माने प्रटेम स्पिकार काथिराम बर' बिथाङा माने कम्पजिट प्लाटेस्ट खालामनांगौखौ खालामाबालानो माने हेन्ड राइटिं आखाइ थिखोनायजोंनो माने भट बिनानै दिनै बेखौ फोजोबदों जाय खामानियानोखि इलिगेल आरो दाबो बेयो बिनि सायाव जों केस होफिनदों बे कम्पजिट प्लाटेस्ट जाफिननांगौ होननानै हाइकर्टआव दाबो केस जानानै दङ जोंनि मिथिनायाव थांनाय हयथ' मे मासनि गेजेरावनो बेनि रिजाल्टआ ओंखारनांगौमोन नाथाय कर'ना भाइरासनि थाखाय सरकारि उकिला कर'ना पजिटिभ मोननायनि थाखाय माने अफिसाव नुजाफैनो हायैयाव दिनै बे थाथ'दों आरो बेनिफ्रायनो हाइकर्टआ बन्द' दिनैसिम मोजां कारज'खरि जायाखै होननानै जों मिथिबाय थादों जोंहा बिसास दङ हाइकर्टआ जोंनि थाखाय मोनसे मोजां सम होफैफिनगोन बेखौ जोंहा बिसास दं आरो दिनैनि जे पलिटिकेल जे सिनेरिय' बेखौ जों नुबाय थादों जे प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल जिएसपि आरो बिजेपि बे मोनथाम पार्टिनि जे दोलो नांनानै जे सरकार सालायदों बेखौ दिनै रायजो राजा बयबो मिथिगौ दिनै प्रमद बर'आ माबादि सालायदों रायजो राजानि सिगाङाव मा कमिटमेन्ट होआमोन दिनै गासिबो फेल जाजोब्बाय न'खर साख्रि होनायनि बाथ्रामोन दिनै सासेनोबो साख्रि होनो हायाखै वान भट वान जबनि खोथा बुंदोंमोन होनो हायाखै सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 70,000 रुपिस पार सेल्फ हेल्प ग्रुप बेखौबो बिथाङा घोषणा खालामदोंमोन दिनै बिथाङाबो खालामनो हायाखै दिनै जे रायजो राजाफोरनो जे कमिटमेन्ट होदों बे मोनफा दिनै बिथाङा माने फेलियर जालांदों रायजो राजानि सायाव आस्था बिश्वासा जोबलांदों जायनि थाखाय दिनैहाय जों हाथाय बाजार गामि सावरि बादालि एट एनि प्लेस एनि पाब्लिक प्लेस नोङो मर्निं वाक खालाम इभिनिं वाक खालाम साहा दखानाव साहा लों नों मैगं थाइगं बाजाराव मैगं बाय ना बाय दिनै बयबो बुंगोन गस्ला लंपेन्ट दखानाव थां सि दखानाव थां गालामाल दखानाव थां बयबो बुंगोन माने এই सरकारটো ভালো হওয়া নাই बयबो बुंजोबगोन बाङालि सावथाल बर' गासिबो बेखौ बुंगोन सरकारा मोजाङै सालायनो हायाखिसै कमिटमेन्टखौ लाखिनो हायाखिसै
परिबर्तननि नामाव परिबर्तननि राजनिति खालामनानै दिनै बर'खौ थगायबाय बाङालि सावथालिफोरखौबो बिभिन्न जाति जनगोष्ठीफोराव थगायबाय फोरमान जादों आरोखि बे दिनै फोरमान जादों जायनि थाखाय दिनैहाय समग्र बिटिसि बासि रायजोफ्रा दिनै प्रमद बर'खौ बोख्लायनो दिनै नाजाबाय थादों बे नोंथांनि जाय पलिटिकल डायलग होनना बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला पलिटिकल पार्टिया गुबुन मोनसे पलिटिकल पार्टिखौ बिदि दुसिनाय जाबाय थादों बिपिएफ सरकार जेब्लानाखि 17 बोसोर 17 इयार्स रुलिंआव दंमोन बै समावहाय इउपिपिएलआ अपोजिसनाव दंमोन आरो बिथांमोनाबो गोबांथार खरासन जादोंमोन आरो दिनैनि समावबो दिनैनि बिटिआर सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकार बिथांमोनाबो दासिमबो बुंबाय थादों जे मेल मिटिङाव बुंबाय थादों जे बिपिएफ सरकारा थांनाय 17 बोसोराव ओरैबायदि कारापसन खालामदों जायनि थाखाय बड'लेण्डआव जेबो जौगानाय गैयामोन बेखौथ' नंखाय बे करपसन बे गावजों गाव माने मोनसे माइलेज लानो थाखाय बाथ्राफोरखौ बुङो खिन्थु दिनै करपसन होनानै मोनसेबो प्रुफ होनो हायाखै 17 इयार्सआव करपसन खालामदों होनदों कर'ना भाइरासनि मोनसे उजुहात देखायनानै दिनै गभर्नरा सासन खालामफैदों राकेश प्रसादआ बेनि एडमिनिस्ट्रेटर जाफैबाय 7 मास सालायदों बिथांमोना मोनसेबो फाइलखौ दिनै बिथांमोना जे करपसन जादों माबादों आरिदों सोरखौ माने सोरबा सेक्रेटारि सासे सोरबा बिसिडिसि चेयारमेन सासे बा सोरबा टिसिएलसि चेयारमेन सासेनि सायाव माने खुनु करपसननि एलिगेसन बिथांमोना लाबोनो हाया दिनै बेनो फोरमान आरो दिनै लाइबिलिटिसनि खोथा बुंदों लाइबिलिटिस गैयै खुनु सरकार थाफेरा थांनाय कंग्रेसनि 15 बोसोर सरकाराव दिनैहाय 35,000 crore लाइबिलिटिस दं बिजेपिआ फैबाय आरो थांनाय बिजेपिनि 5 इयार्स जे सासन खालामदोंमोन बेवहाय 1.5 लाख crore बे मोनसे माबा गालांदों लाइबिलिटिस खालामदों दा हेमन्त बिश्वशर्मा सालायफैदों हिसाबैसो दा कंग्रेसआ फैयोबा बेखौनो हमगौमोन जे थांनाय 5 बोसोर सालायनायाव दिनै बिजेपि सरकारा 1.5 लाख crore टाका दिनै लाइबिलिटिस खालामदों लाइबिलिटिस खालामै जेबो सरकार गैया दिनै नरेन्द्र मदियाबो दिनै माने 1000 crore टाकानि लाइबिलिटिस खालामगासिनो दङ दा बेफोरबायदि एलिगेसना होलायो खिन्थु फोरमानथ' होनो हानांगोन लाइबिलिटिस इट इज नट करपसन बेलाय नोङो फैसा फैबा एफा होलांबाय थाबानो जायो जेरेखम दिनै कन्ट्रेक्टर एस'सिएसननि सेक्रेटारि बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारिया 15 बोसोर सासन कालाव दिनै फुराना खामानिफोरनि बिलखौ 30% 20% होनाबो फोजोबबोगासिनो दंमोन खिन्थु दानि सरकारा थाइसेबो फैसा होद्रा होननानै मानिनाय जादोंमोन दा बिटिसिआव माने कन्ट्रेक्टर फिसाफोरखौ बुथारजोबनानै बे सोरबा माने बेंगलनिफ्राय लाबोनानै शिबसागरनिफ्राय लाबोनानै सोरबा तिनसुकियानिफ्राय लाबोनानै दिल्लीनिफ्राय नोङो थिकादारफोर लाबोनानै साप्लाय होनानै फैसाखौ जाजोबनो नागिरनाय बेखौसो दिनै फोरमान मोनदों जेबोथ' कनस्ट्राक्सननि खामानि सोलियाखै दा खालि साप्लाय साइकेल राननाय सोलिदों मबाइल राननाय सोलिदों बेखिनि खामानि माबा आपेल गेसाव राननाय माइरं थफ्ला रानलाबायनाय 2 केजि माइरं बेखौ पाब्लिकफोरखौ माने सेटिसफाइड खालामनो नाजादों आरो दा बे माने जोंनि बिटिसिनि हालोदखौ बिराद गाज्रि खालामबाय आरो दिनै बिथाङा जे गाव सासे माने खुंथाय माने सायाव मोनसे रोंगौथि दं बेखौ बिथाङा एखेबारे गाव जे रोङा बेखौ फोरमान खालामदों दिनै बिथाङा मोनसे अर्डार दिहुनदों जे बिटिसिनि इअपिखौ सोरबा डिसिआसो खालामसिगोन बिनि माबाखौ एनुवेल माने अपारेशनेल प्लेनफोरखौ दिनै डिपार्टमेन्टफोरखौ माने हरजोबनाय बेखौ दिनै बिथाङा मावनानै लादों देट मिन्स बिटिसिनि जे पावार बे दिसपुराव थांफिनजोब्बाय खिन्थु हाग्रामा महिलाया जिथुनाखि सालायदोंमोन बे गावनो बानायजोबोमोन इअपिखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ लेंहर खामानि मावहोनो हायोमोन दिनै खोनादों जोङो माखासे खामानि मावनायाव प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों प्रमद बर' बिथां सिएमनि सारजों प्रमद बर' सारजों नांलायलायनानै मालाबा माने गुवाहाटियाव खारनानै थाहैनाय बेफोरखौ जों नुबाय थादों आरो दिनै अफिसारफ्रा जे प्रमद बर'आ जे खामानि मावनो रोङा दिनै बिथांनि अफिसारफ्रानो खोन्थागासिनो दं सेक्रेटारि सुपारिनटेन्डेन्टफ्रा रायलायगासिनो दं जे खामानिफोरखौनो माने थिग मथ' मावनो रोङा खामानिखौ उल्थां फाल्थां खालामो सिस्टेमेटिक थाङा खुगायावल' गोदै बुङो दिनै बे बाथ्राफ्रा स्वयं माने बिटिसिनि माने कर्मचारिफोरनिफ्राय जों मिथिनो मोननाय बाथ्रा आरोखि दा बेफोर अजदफोरा जोबलांगोन फारि फारि जेब्लानाखि प्रमद बर'नि मावनायफ्रा नुजाबाय थागोन बिथाङा घोषणा खालामदों इलेक्सन समावहाय जे फैगौ 5 बोसोराव 5 लाख इयुथफोरनो लाइमोनफोरनो साख्रि होगोन होनना बुंनाय जादों न'खरफ्रोमावबो साख्रि थागोन दा बेफोरखौ मावब्लानो बिथांनि जेनाखि मावनायनि फिथाइ बेयो फैगौ समाव आरोबाव साबसिन मोनगोन बिथाङा बेखौ मिजिं लानो हादों जे बुंनाय जादों जे बिपिएफ सरकारनि समाव जेबो थिसननाय जायाखै बेखौथ' बुंनो हाया बिपिएफ जेनाखि सरकार सालायदों बे समाव जे हाजार बर' इयुथ्सफ्रा साख्रि मोनदों दिनै मास्टार साख्रि मोनदों दिनै बै समावहाय फिक्स बेयाव साख्रि होयै माने पार्ट बाय पार्ट दिनै रेगुलाराइजेसन खालामबोगासिनो दङ अनेकथा डिपार्टमेन्टआव दिनै फिक्स पे होदों
दिनै गोबांथार जायगाफ्राव गेस्ट हाउस बानायदों बड'लेण्ड गेस्ट हाउस सिलिगुरियाव बानायदों कलकाता बानायदों चेन्नाइआव बानायदों जेरावबो बानायदों सिलिगुरियाव बानायदों दा बेवहाय मोनसे माने गेस्ट हाउसआवनो 30 जन 35 जन गाहाम दिनै साख्रि होनानै दिनै बेफोरखौ नायहोगासिनो दङ दा बेफोर साख्रियाव थिसननाय नङा नामा दिनै मास्टार साख्रि होदों स्पेसियेल टेट खुंदों बिटिसिआव दिनैथ' प्रमद बर'आ खुंनो हायाखै दिनै साख्रि होदों साख्रि होनायनि बेलायावबो नै 2 नाम्बार जालि सार्टिफिकेट लानानै साख्रि लानाय बा बेखौ बोरै इन्टारभिउ लाखो बिथांमोनहा एपइन्टमेन्ट होखांनानैसो नै दा बेफोर एलिगेसनफ्रा जेब्लानाखि बिपिएफ दोलोनिफ्राय बा गुबुन गुबुन राजनितिक दोलोफ्रा जेब्लानाखि हमलाङो एनजिअफोर दिनै माने कनसियास स्टुडेन्टसफ्रा जेब्लानाखि बेयाव नोजोर होयो होमब्लासो दिनै बिथांमोनहा बुंनानै लानांबाय जे 2 नाम्बार सार्टिफिकेटजों साख्रि मोनदों दिनै बेखौ हमनो मोनबाय पुलिसाबो हमबाय बिथांमोनखौ डेट मिन्स बे माने थिसननाय खामानि जे बेवहाय बिराद इन'मेलिस जादों बेनो फोरमान आरो लोगोसे सिएसबिआ जोंना मोनसे ओरैबायदि मोनसे पावारमोन जेरेखम एपिएससि आसामाव थायो दिल्लीयाव जोंना इउपिएससि थायो इन्डिया गभर्नमेन्टआव दा जोंनाबो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड जायखौ होनो बे मोनसे बेबायदि बाहागोमोन जोङो बेनिफ्राय माने सेकेन्ड थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रिफोरखौ जोंहा होनो हानाय गोदो इन्टारभिउ लायै नाथाय बे जिनिसा दिनै जोंनि गेजेराव गैया जालांनो हमबाय जायनि थाखाय दिनैहाय बिटिसिआव साख्रि सोहरनांगौबाबो आसामाव इन्टारभिउ खालामनानै सोहरो होमबा नोंनि बिटिसिनि सेंग्राफ्रा बबेनिफ्राय साख्रि मोनगोन सिख्लाफ्रा बबेनिफ्राय साख्रि मोनगोन बबेनिफ्राय 5 लाख साख्रि होगोन बेखौ दिनै जों बोरै आसा खालामनो हायो दिनैहाय बिथांमोना माने एमप्लयमेन्टनि नामाव दा जों खोनाबाय थादों मा अमा मिशन बानायनाय फिग मिशन जाय प्रमद बर'आ होनदोंमोन बड'लेण्ड मिशन दानि बे बड'लेण्ड मिशनखौ बिथाङा बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बर' जाथिखौ थगायबाय दिनै बर' जाथिया अमा फिसिना जानांगौ अमा जानानै थैनांगौ होननायनि बे अमा पिग मिशन लाबोनानै बर' जाथिखौ अमा फिसिनानै जानांगौ बोरमा फिसिनानै जानांगौ बे माने खुनु सोलोंथाइ नाङा आरि नाङा बेखौसो दिनै फोरमान खालामदों आरो बेखौ दिनै जों बुंनो हायो आरो बिपिएफनि समावहाय नोंथाङा बुंबाय जे बड'लेण्ड गेस्ट हाउसफोर फसंनायनि गेजेरजों मोनफा गेस्ट हाउसआव 30 बा 40 बेबायदि थिसननाय होदोंमोन अब्ला जोंनि गेजेराव दासिम दङ मोनद' गेस्ट हाउस अब्ला मोनद'बा माने 240 सानोल' साख्रि होनाय जानाय जादों बिटिसि सरकारा आरो टेट स्पेसियेल टेट सालायनायनि गेजेरजों मोनदों माखासे हम गार्डआव मोनदों माबायाव फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि मोनदों गोबां डिपार्टमेन्टआव दं बिनि थयथ' आंनाव गैया खिन्थु साख्रिया होदों बिनि फोरमाना दं अजदा दङ जे माने गोबांथार करापसन एबा घुस लानायनि गेजेरजों साख्रिफोरखौ होनाय जादोंमोन बेखौथ' माने घुस होनाया बबे समाव होयो हाया बेखौथ' रावबो मिथिलाया बेथ' बुंलायनाय बाथ्रा बेफोर घुसआ बबे होदों बबे होलाया बेखौ रावबो नुवा नोंथाङा अजद लाबोदों जे टेटनि बाथ्रा जे टेट जेनाखि फेक सार्टिफिकेटनि गेजेरजों एपइन्टमेन्ट होनाय जादोंमोन दानि बिटिआर सरकारा आरो बिनि दायखौ नोंथाङा सरकाराव होनाय दं नाथाय बे सरकारनि जाया बे अफिसियेलनि जायो खारन अफिसारफ्रा जे स्क्रुटिनि खालामनांगौमोन बिथांमोना स्क्रुटिनि खालामनो हायाखै आरो बेखायनो बिनि दाया आल्टिमेटलि बे सरकारनिनो थाहैयो सरकारा बिसोरखौ जिहेथु माने इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जिहेतु बिथांमोनखौ दायित्व होदों इमप्लिमेन्टिं एजेन्सि हिसाबै सोरबा डाइरेक्टरा मावदों बा मा मावदों दा आफ्टार अल बे सरकारनावनो थाहैयो दा बे तदन्त खालामनांगौ दायनिगिरिखौ हमनांगौ बे अकल माने माबाल' माने बै बिनि माबा केन्डिडेटफ्राल' दाय थायो बेबो नङा बेवहाय दा दिनै पुलिसा खादों थिगैनो दं आरो बेबायदि चेक खालामलांबाय थानांगौ आरो इडुकेसन जे पलिसि इडुकेसन सिस्टेमखौ जाहाथे गाज्रि खालामा बेखौ दिनै खावलायगोन प्रमद बर'खौ बिथाङा गावनो इडुकेसननि मन्थ्रि हिसाबै दं दिनै बिटिसिआव जाहाथे मोनसे सोलायनाय लाबोयो नोंथाङा प्रमद बर'नि एगेन्स्टआव बानबुंथि होदों नाथाय नोंथांमोना फोसावगासिनो दङ बिपिनिफ्राय फोसावबाय थानाय जादों जे मित्रजों नोंथांमोना लोगो जानो थांगासिनो दङ बा लोगो जाखाबाय होनना बुंनाय जादों फोसावनोल' बाखिसै अब्ला नोंथाङा मित्रजोंनि अंशदारि दल इउपिपिएलखौ दुसिनाय एबा बिटिआरखौ दुसिनायनि जुक्तिया बहा दा बे प्रसेसआवसो जागासिनो दं दा हयथ' फाइनालाइजेसन जायाखै दिनैसिम सोरबा माने बिजेपि दोलोनि प्रेसिडेन्ट बा चिफ मिनिस्टारा दिनै बेखौ बुङाखै खिन्थु नाजाबाय थादों मित्रजोंआव हाबनो जाहाथे बिटिसिआव सान्थि फैयो बे माने खुनु माने राजनितिनि जानानै रावबो राजनितिकनि बलि जानाङा बेखौ जों दिनै लुबैदों बिटिसिआव मोनसे सान्थि प्रतिष्ठा खालामनो थाखाय बिपिएफआ गोसो 17 बोसोराव बेखौनो खालामदों आरो जोंनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया बेखौनो खालामनो लुबैदों जाहाथे राजनितिक नामाव रावबो बलि जाया बयबो समानै उन्नति जायो बे आसामनि सरकारजों थाफानानै बिटिसिखौ उन्नयन खालामनाय बेखौ जों लुबैदों दा बेहाय जोङो बदनामनि बाहागोदारि हिसाबै थांनो नागिराखै दा जों बेयाव जुदि हाबफानाय जायोब्ला जे बेवहाय प्रमद बर'आ जाहाथे भुल खामानि मावा बेखौसो नोजोर होनो थांनाय जागोन मोनसे गाथोनाव एम्बुजों जिबौजों ज' थाया
मोनसे जाहारबारियाव मोसाजों आरो मैजों ज' थाया इपिपिएलजों बिपिएफजों ज' जानानै बिटिआर सरकारखौ खुंनायनि बाथ्राखौथ' साननो हाया बे राजनितिकआव जायो असम्भब जिनिसा राजनितिकआव गैया मालाबा बिदिनो जायो नों इउपिफ्रावबो बिदिनो नुदों जोङो हयथ' जोंनि जेनाखि सिस्टेम पलिटिक्सआ इउपिआवबो मोनसे नुबाय थादोंमोन जोङो जे अखिलेश यादवनि जेनाखि पार्टी बेजों बिसिना समाजबादि पार्टी आरो बहुजन समाज पार्टी बिथांमोना दिल्लीयाव थांनानै मोननैबो पार्टीया बै समावहाय माबाखौ डक्टर मनमोहन सिंहखौ बा कंग्रेस पार्टीखौ सापर्ट हैदों गोजौआव खिन्थु स्टेटआव खिन्थु बिसोरजों माने बिराद माने माबाजों मोसाजों माबाजों नायलायनो हायैफोरबादि आरोखि बेबादि जानानै दङ दा बेबादिबो राजनितिकआ सोलियो पलिटिक्स सोलियो जोंसो बारा बे फिसा फिसा दोलोआव थानानै माबा बिजनियाव थानानै क'क्राझाराव थानानै बे राजनितिफोरखौ बारा हमनो हानाय नङा दा हाग्रामा महिलाजों मा टेक्टिक्सजों बेयाव हाबनो नागिरदों बेखौ गाव मिथिगोन आरो बे गावनि स्टाइलजों पलिटिक्स खालामगासिनो दङ बेवहाय बर' जाथिया लाब जागोन बिटिसि बासिया लाब जागोन जों बेखौ नुबाय थादों फ्लर टेस्टनि बाथ्राबो बुंदों नोंथांमोना आरो मित्र जरावबो बाहागो लादों आरो बिटिआर सरकाराबो नोंथांमोना अंशीदारि दल जागोन बे एसे बयनिबो थाखाय रहस्य जाना थाबाय दा नुनायाव रहस्यबादि नुगोन दा बेवहाय जेब्लानाखि इलेक्सन केम्पेइनफ्राव ओंखारगोन बाथ्राफोरखौ बुजिलायगोन बोरै खालामलायो दा ओंखायनो पलिटिक्स खालामलायो बेखौनो बुंबाय थानाय जादों आरोखि पलिटिक्स खालामो कंग्रेसनि केन्डिडेटखौ फेजेनलायनो जुजिलायबाय थायो दा बेवहाय हयथ' मोनसे टेकनिकबो थानो हागौ दिनैहाय माने मोनथामखौबो माने ज' जानानै सा थाबायबाय थागोन खिन्थु सिङाव दस्रा खामानि मावलांबाय थागोन बेबादिबो गोबां नुबाय थानाय जादों आरो बेबादिबो हयथ' जानो हागौ पलिटिक्सआव माने नाथिं इज इम्पसिबल इन पलिटिक्स बेवहाय दिनै बेफोरखौ जों मिथिनो हायो फैबाय थानाय बाय इलेक्सन गसाइगाव आरो तामुलपुरनि बेलायाव रला मा जागोन जेरै गसाइगावथ' नोंथांमोना फोसावखाबाय केन्डिडेट नाथाय तामुलपुरनि बेलायावहाय दासिमबो बिजाथिनि बाथ्रा बुंनाय जायाखै बेराफारसे भबानिपुर बियाबाव नोंथांमोना बिजेपिखौ सापर्ट खालामो होनना बुंबाय दा बे बेलायाव जोंहा गसाइगाव देरहाखादों हिसाबै थांनाय बारनि जेनाखि इलेक्सन एसेम्ब्लिनि बेवहाय जोंहा माजेन्द्र नार्जारि सारा आरामसे देरहालांदों मोजां मार्जिनाव देरहालांदों नाथाय बिथाङा दुर्भाग्यबसत कर'ना भाइरासनि आक्रान्त जानानै बिथाङा जिउ गोमानांबाय दा दिनै खालि जादों दा बिनि जे उत्तरादि अधिकारी साक्सेसर हिसाबै जोंहा लाबोफिननांगौ बिपिएफ दोलोआ दा बिनि थाखाय जों सासे मोजां बिजाथि ध्रुब नार्जारि बिथांखौ जों बासिबाय दा देरहागोना निर्घात बेवहाय जायखि सक्ति फैया बेवहाय माने देरहानायनि खुनु खोथा गैया दा बेवहाय जोङो मित्रजों थालागि दाखा जोंहा बेवहाय देरहागोना रोखा गसाइगाव महाजननि सापर्टआव नोंथांमोना देरहादोंमोन बे समावहाय मानो होनना बुङोब्ला बेवहाय जोबोद प्रभाब दङ कंग्रेसनि आरो एआइडिएफनि गसाइगाव बियाबाव दा मित्रजोंआव बाहागो लानाय लोगो लोगोनो महाजननि बै अंशी दलफोरनि भटारफ्रा बिपिएफनो भट होनाय नङा दा बे बेलायाव जों मोनसे केलकुलेसन लाबोदों जे बेवहाय जे महाजननिफ्राय ओंखारदोंब्लाबो दिनै कंग्रेसआबो मोनसे लिमिटेड भट दं बेहाय कंग्रेसआबो मोनसे लिमिटेड भट दङ आरो इउडिएफ बिसोराबो माने केन्डिडेट होगोन हिसाबै बिसोराबो लिमिटेड भट दङ दा बिसोर जे बै समाव जे बिपिएफआव भट गोलैदोंमोन बिसोर मोनफा मोनफा पार्टिया लाना थांफिनजोबगोन आरो जोंनि बिपिएफनि मोनसे गथा भट दङ बे गथा भटआ थागोन आरो जोंनि जेनाखि दा पलिटिकेल सिनेरिय'आव नुदों जोंनि बिपिएफ स्पेसियेलि जोंनि ट्राइबेल भट बा बर' भट बे जोंनो स्पष्ट भाबै एड जागोन कारना बेनो प्रमद बर'आ गावनि कमिटमेन्टखौ दिनै लाखिनो हायाखिसै दिनै बिटिसिनि पावारखौ स्टेट गभर्नमेन्टआव हरजोब्बाय डिसिनि थ्रुयैसो खामानिफ्रा इमप्लिमेन्टेसन जासिगोन जोङो रायजो गोमा जाफिनबाय जोङो गोदोनि बै 19th सेन्सुरियाव बर'फ्रा जेरेखम रायजो जादों एखे अबस्थायाव दा जों फैफिनगासिनो दं होमबा जोंनि बे थांनाय जे 50 इयार्सआव जों जे मुभमेन्टनि नामाव जोंनि सोमावसारनायनि मुङाव सोमावसारनानै जे 7,000 जे मार्टियार्सफोर दिनै बिथांमोना जे गाव गावनि भेलुएबल लाइफखौ दिनै सेक्रिफाइस खालामबाय दिनै बे मिनिंलेस जाफैबाय दिनै जायनि थाखाय जोंनि बर'फ्रा गोदाव सोराव जाबाय सुक्तिनि नामाव दिनै रन्जन दैमारिखौ सानथामसो जेलनिफ्राय हगारफ्लाना बिथांखौ दिनै जेलाव सोफिनबाय दिनैहाय बे दुखुनांथाव बबे एग्रिमेन्टआव नुफेरखो बबे जारिमिनाव नुफेरखो जे सासे सुक्ति सान्तिनि नामाव सुक्ति होग्रा मानसिखौ बे हाथियार दैला खुनु दावराव खालामला आगोलाव जे भुल मावदों बिथाङा गासिबो कर्टआव माबा होजोब्बाय कनफेस खालामजोब्बाय जे आङो 30 अक्ट'बरनि बमाखौ होदों बा बहाबा मानसि हत्या खालामदों बे माने रिभलिउसनाव बेफोरो जाखायो आरो गोबां रिभलिउसन जों फरायबोबाय जारिमिनफोरखौ जों फरायबोबाय बेफोर बेबादिनो जोबखा दा दिनैहाय बे दुखुनांथाव बाहाबै मोनसे सुक्तियाव सागान होखांनानै जे बे जेलाव जे थैजासे थाबावनांगौ बबे जुक्तिजों गनायनो हानो बर' फिसा हिसाबै
दा बेवहाय जोङो स्पष्ट जोंनि बर' भटखौ जोङो 100आव 80% दिनै जों मोनगोन आरो जोंनि बिपिएफ खालामग्रा माखासे हार्डक'र मानसिफोर दङ बे दिनै हयथ' बे मुस्लिमानो जाथों बे सान्थालियानो जाथों बे नेपालियानो जाथों बे बाङालियानो जाथों जोंहा मोनसे गथा भट दंखायो दा बे जोंनि अंकजोंनो जों देरहालांगोना बे रोखाखा आरो जोंहा तामुलपुराव जों केन्डिडेट होथ'वाखै खारन रायलायनाया सोलिगासिनो दं जिहेतु 8 तारिखआवसो नमिनेसना लास्ट दा बेनिबो फर्मुला जोंहा सोलिगासिनो दं हयथ' बेवहायबो केन्डिडेट होनो हागौ आरो जुदि बेवहाय जुदि मित्रजोताव जुदि हेमन्त बिश्व शर्मा डांगरिया बिथाङा जुदि जोंखौ वेलकाम खालामारोबा नोंसोरबो हाबफैदो जुदि होनोब्ला हयथ' बेवहाय गेमा एसे आलादा जागोन जोंहा मोनसे गोनो गोथो बा उसुखुथु दङ जे नोंथांमोना फ्लर टेस्ट डिमान्ड खालामदों हाइकर्टआव आरो फ्लर टेस्टआव जायनाखि दोलोखौ नोंथांमोना थांखिनानै बुंनाय जादों बे दोलोनि 17 नि जिनाखि बिबां बे बिबां नोंथांमोननि आखायाव गैलिया अब्ला बबे आसाजों नोंथांमोना प्रटेस्टखौ डिमान्ड खालामदों आरो बेराफारसे आरो मोनसे खोथा जाहैबावदों जेरावहाय स'आ जे जिहेतु नोंथांमोना मित्रजोताव बाहागो लागोनब्ला बै फ्लर टेस्टनि कम्प'जिट जिनाखि भट लानाय बे बहा जाबावगोन दा बे कर्टआ जुदि अर्डार होयो बेवहाय जोंनि माखासे पलिटिकेल टेक्निकेल माखासे पलिटिक्स दङ बे टेक्निकेल पलिटिक्स जों बेवहाय बाहायनो गोनां जागोन दा बेवहाय हिसाबै दिनैहाय माने जायफोर इउपिपिएलनि एमसिएलएफोर दङ बिजेपियाव बारलांनाय जोंनि एमसिएलएफोर दङ दिनै बिथांमोना थांनानैबो दिनै लामा आन्दायहैनाय बायदि माखासे मानसिफोर दिनै नुबाय थादों आरो दिनै जों मिथिबाय थादों जे बिटिसिआव प्रमद बर'नि जेनाखि नेतृत्व जे सरकार सोलिबाय थादों कुनु मानसिया सेटिसफाइड नङा बरंसो दिनै बिजेपिनि माखासे एमसिएलएफोर इएमसफोर बिथांमोनानो माने कमप्लेना होबाय थायो जे बेजों सरकार सालायफानाय जेबो लाब गैला कुनु इएमफोरखौ पावार एक्सारसाइज खालामहोआ गावनो वान मेन आर्मि हिसाबै दिनै खामानि मावबाय थादों आरो बे वान मेन आर्मि खामानि हिसाबै मावनायखौ कुनु मानसिया ग्रहण खालामनो हायाखै दिनै बरंसो इउपिपिएलनि मानसिफ्रानो दिनै जोंनो खोन्थायो मोजां जायाखिसै सरकारानो दिनै बिपिएफआ जुदि 5 इयार्सआव स्ट्रं अपोजिसन खालामनो हायोबा नेक्स्ट बाराव माने रायजो राजाफोरनि खाथियाव आखाइ हमनाङा आथिं हमहैनांगौ जों परिबेसानो जानाय नङा दा बे मोनसे परिबेसा फैगासिनो दं थेवबो जों सरकाराव थानो नाजाबाय थादों बे खामानियाबो सोलिलांगोन आरो जुदि जाया जोङो बे 5 इयार्सआव जों स्ट्रं अपोजिसन खालामनो थाखाय थियारि जानानैबो दं जों मोननैबो साइडखौ जों नायगासिनो दं बोरैबा रायजो राजा जोंखौ मोजां मोनो बोरैबा रायजो राजानि दिनै जोङो गोरबोआव हाबनानै थाहैनो हायो बिपिएफ हिसाबै दिनै बुंगासिनो दंखायो दिनै हाग्रामा इज बेटार देन प्रमद बर' दिनै बे मोनसे कम्पेरिजना ससाइटियाव अलरेडि जाबाय हाग्रामा महिलारि थायोबा माने सेन्ट्रेल फान्डिंफ्राबो जोबामोन पिप फाइनान्स फैदों अनेकथा एससीए सेन्ट्रेल एसिस्टेन्ट पिएम पेकेज फैदों 1000 crore थाखा फैदों दिनै लामा दालां माने बानायनाय माने बै समाव जोबा नाथाय दिनै प्रमद बर'आ 10 मास दिनै बिटिसि सालायबाय मोनसेबो गोलाव लामा दिनै बानायनाय नुनो मोनाखै दालां मोनसे बानायनाय नुवाखै बरंस' बिटिआर एग्रिमेन्टआव जानाय माखासे प्रजेक्टसफोर दङ बेफोरखौ दिनै बिथाङा लाइफुटा गायसनजेननो हायाखै नाम मत्र दिनै बिथाङा बे तामुलपुराव मेडिकेल कलेज गायसननायनि मेन उद्देश्यआ मा तामुलपुराव बाइ इलेक्सन जागोन तामुलपुरनि रायजो राजाफोरखौ मोनसे माबा खालामनो थाखाय आरोखि मा होनो बिदिखौ जे मोनसे आनलिड खालामनाय मेजिस्ट्रेटफोरखौ आनलिड खालामनानै गोमोरनाय माने लेखाखौनो मावजि खालामनाय दाउ खालामनाय खालामा होनबा बेफोरबायदि खालामसो नाजानाय जों नुनो मोनदों अब्ला जों बुजिनो मोनबाय जे दिनैनि समाव बिपिएफ बा मित्रजोतनि लोब्बायारि जानो थांगासिनो दङ नाथाय बिटिसिआव मिलिजुलि सरकार जानाय नङा आरो प्रमद बर'नि हेंथायैनो गसंबाय थागोन बिपिएफआ बेखौ नुनो मोननाय जादों दा बे साइसआ बे थांगासिनो दङ जों जुदि मित्रजोताव जोंखौ जुदि रेजेक्ट खालामोबा लामाथ' मोनसे खालामाबालानो मोजाङै जोङो बिटिसिखौ ज' जाहाथे बर'नि पलिटिक्सआ इउनाइट जायो बेखौबो जों नाजाबाय थादों जे जोंहा एमपि गैला राज्य सभा लकसभा सानै एमपि थाबाय थायोमोन आरो जुदि जों बिदि डिभाइड एन्ड रुल पलिसियाव जुदि आसाम गभर्नमेन्टनि बा हारसा मानसिफोरनि पलिटिक्सआव जों गोजोमहैबाय थायोब्ला जों आरो जिबनाव एमपि मोननाय नंला दा बेखौ जोङो सुफुंनोबो मोनसे नाजाबाय थादों जोंनि दैदेनगिरि बिथां हाग्रामा महिलारिया दा बेखौबो दिनै नायदों जोंनो एमपि नांथारगोन सासे बर'नि जेंनाखौ दिनै आसाम सरकारजों रायलायनानै जेबो सुस्रांनाय नुखाया जों गोदोनिफ्राय नुबाय दिनै जोंखौ बुख्रेबबोनाय मानाय जेब्लाखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आन्दलन खालामदोंमोन
88, 89, 90 समाव जे हाजार हाजार बर' हिनजावफोरखौ जिनाहारि खालामबाय, बर'फोरखौ गावथारबाय, न' सावबाय, दा बेनि जाहाथे जों बुलि जाबावनाङा, दा बेखौबो जों सिन्था खालामनाय जादों। जों गोबां सावरायबाय आरो सावरायनांगौ गोबांथार दंबावो, नाथाय जोंहा समा एलाव खालामाखै। जों बेखिनियावनो दिनैनि सावरायनायखौ फोजोबनो सिगांदों। गोजोन्थों, खुलुमबाय।